गिबियावनो बाथौ सिबियारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोननिसिम गोजोन बेलासिनि गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि ब्लग भिडिअआ जाहैबाय दिनै जोंहा MLA जों लोगोसे मिनिस्टार अशोक सिंघाल सारनि न'आव दायो बाथौ मेहेर दुंगासिनो। बे बाथौ मेहेर दुंखांनायनि उनाव जोंहा आर'ज जागोन। दायो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जागायनोसै। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान अननाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, बेलाइखौ कलआव थुना लादो। जेब्ला आं भिडिअ हगारो अब्लानो नोंथांमोना फार्स्ट नटिफिकेसन मोननो थाखाय भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। बिदिब्ला गोबाव खालामालासिनो दिनैनि भिडिअखौ जागायनोसै, नायलांदो। जोंहा बे समाव दायो गोथारि आफाया दावथु बिखाखौ हेबगासिनो। जोंहा बाथौ मेहेरखौ दुंखांबायानो होनजायो। जोंहा बे बाथौ मेहेरखौ दुंखांनाय लोगो लोगोनो जोंहा दै गोथार सारनानै गोथार आलारि बाथि फोजोंनानै गय जरा फाथै जरा होनानै बुट प्रसाद होनानै जोंहा गोथारि आफाया रायसनखांबानो दिनैनि हाबाफारिखौ जागायनाय जासिगोन। दिनै जोंहा गोथार बुधबार बे बेलासि समाव जोंहा मानगोनां अशोक सिंघाल सारनि न'आवहाय बाथौ मेहेर दुमनाय हाबाफारि दंमोन। दायो जोंहा बाथौ मेहेरखौ दुमखांबाय। दायो जोंहा गोथारि आफाया, नोंसोर साननो हागौ बेखौ मैदा होनना, बेयो मैदा नङा, बेयो जाहैबाय अन गुन्दै। बे अन गुन्दैखौ जोंहा गोजोन गोथारथि नेरसोन महरै बाहायनाय जायो। आरो दायो जोंहा गोथारि आफा बिथांमोना दायो बाथौ मेहेरखौ दोंसे मालाजों बेंख'नानै दोनबाय। जोंहा बे बाथौ मेहेरखौ थसे औवाजोंनो दुमनाय जायो आरो 18 जरा खुन्थिया, मोनबा खामि जरा हेबनानै जोंहा बेंनानै दोननाय जायो। बेबायदिनो जोंहा दायो गोथारि आफाया गय जरा फाथै जरा होनानै लाइजौ दोंसे बनानै बेयावहाय गोथार आलारि बाथिखौ फोजोंनानै बुट प्रसाद होनानै बे बाथौ हेबनायाव जाहाथे माबाफोर एना गोरोन्थि जादोंब्ला बेफोरखौ निमाहा मोनगोन होननानै गोथारि आफाया आर'ज गाबख'नानै रायजो राजाफोरनि सिगाङाव आलाप आर'ज आरो आर'जखौ लानो बिथोन होयो। थ' जोंहा दायो सारनि न'आवहाय बे बाथौ मेहेरखौ दुमखांबाय। बाथौ मेहेरखौ दुमखांनानै आलारि बाथि फोजोंखांबाय। आर'जनि हाबाफारि जासिगोन। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दायो नै आर'जनि हाबाफारि जासिगोन, नायलांबाय थाबानो जाबाय।
मानगोनां सारनि न'आव जानायनिबो लाहार फाहार खालामनाय जादों। जोंबो जाखांबाय, फुङावनो फैदों जानांगौ, सोरबा सोरबा उखैबायबो जानांगौ। जोंबो जाखांबाय दायो। दिनै गोथार बुधबार सानाव बे बेलासिनि समाव अशक सिंघाल सारनि न'आवहाय बाथौ मेहेर दुमनाय हाबाफारि दंमोन। बे बाथौ मेहेर दुमनाय हाबाफारिया दायो मोजाङै मोजां जानानै थांबाय आरो बेजों लोगोसे जोंहा बेवहाय दायो जोबथा आर'जबो जानानै थांबाय। दायो जोबथा आर'जनि उनाव दायो जोंहा हाबाफारिया जोब्बायानो होनजायो आरो जाय बिथांमोना आंनि बे बाथौ इनफो चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल थुना लादो। बेफोरबायदिनो बाथौनि मोजां मोजां कन्टेन्ट भिडिअ नायनो थाखाय नोंथांमोना बे बाथौ इनफो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दायो आङो बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नोसै। आसा खालामो नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लग भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै। बिदिब्ला बाथौ धोरोम मुलुगाव गोसारथों, जिउ गोलाव जाथों।